ई-सेवा केन्द्रनि जोहै केस जानांनाय सुबुंफोरा बिजिरसालियाव फैयालाबानो खालार, केसनि अनजिमा, केसनि सोमोन्दै आरो बायदि आयेननि सोमोन्दै मोनथिनो हासिगोन। बाक्सा जिल्लानि जिल्ला बिजिरसालियाव ई-सेवा केन्द्रखौ रायजोनि थाखाय बेखेवनानै होबाय। दिनै बाक्सा जिल्लानि जिल्ला बिजिरसालियाव सुप्रिम कर्टनि माव बिथांखिनि ई-सेवा केन्द्रखौ बेखेवनानै होयो गुवाहाटी हाइकर्टनि जास्टिस हितेश कुमार शर्मा बिथाङा। बे बेखेवनाय हाबाफारियाव नुजाथियो हर्नबिल डिस्ट्रिक्ट एन्ड सिजन जाज ए रहमान आरो गोबां बिफाननि दैदेनगिरि नुजाथिनायाव हाबाफारिखौ बेखेवनानै होनाय जायो। बे ई-सेवा केन्द्रनि जोहै केस जानांनाय सुबुंफोरा बिजिरसालियाव फैयालाबानो खालार, केसनि अनजिमा, केसनि सोमोन्दै आरो बायदि आयेननि सोमोन्दै मोनथिनो हागोन होननानै फोरमायो। बाक्सा कोर्टत सुप्रीम कोर्टर पाइलट प्रोजेक्टर आन्डारत ई-सेवा केन्द्र गुवाहाटी उच्च न्यायालयৰ न्यायाधीश শ্ৰী হিতেশ কুমাৰ শৰ্মাদেৱৰ দ্বাৰা উদ্বোধন কৰা হয়। ইয়াৰ জৰিয়তে বাক্সা জিলাৰ যিসকল কেছৰ লিটিগান পাব্লিক আছে তেওঁলোক যথেষ্ট পৰিমাণে উপকৃত হ'ব। কাৰণ ইয়াৰ জৰিয়তে কোৰ্টত নহাকৈও বা তেওঁলোকৰ কেছৰ সম্পৰ্কে যিকোনো তথ্য তেওঁলোকে জানিব বিচাৰে সেইবিলাক তেওঁলোকে জানিব পাৰিব। কেছৰ ষ্টেটাছ, তেওঁলোকৰ কেছৰ তাৰিখ কি হ'ল, তেওঁলোকে চাৰ্টিফাইড কপি এপ্লাই কৰাৰ পৰা আদি কৰি জাজমেণ্ট, ই-ফাইলিং, অনলাইন এপ্লিকেশ্যন সকলোখিনি কৰিব পাৰিব। আৰু ইয়াৰ ফলত যথেষ্ট পৰিমাণে সময় ৰাহি হ'ব আৰু বহু ক্ষেত্ৰত সহায় হ'ব। কাৰণ ই এক ধৰণৰ শ্বৰ্টকাট এপ্ৰ'চ, শ্বৰ্টকাট তেওঁলোকে জানিব পাৰিব নিজৰ কেছ সম্পৰ্কে। गोजोनथाव खौरां! आसामाव थानाय बयनिख्रुइबो साबसिन सोलोंथाइ होग्रा मिरुफोरनि गेजेराव टेक बुस्टाराबो गंसे। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय CST फिसारि मावख'नि साखाथियाव थानाय खारगावआव बे टेक बुस्टारा दङ। बेयाव बयनिख्रुइबो मोजांसिन सोलोंथाइ आरो नेम सोलिनाय गोग्गो थाखो खथानि सुबिदा दङ। सारा भारतनि गेजेराव सायख'जानाय बायदि सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय फोरोंगिरिफोर दङ। टेक बुस्टाराव प्रफेशनेल, जार्नालिस्ट आरो टेकनिकेल कर्सफोरखौ होनाय जायो। 24 घन्टा रैखाथिनि थाखाय मोजां सुबिदा आरो टेक बुस्टारा नोंथांमोनखौ सौहैहोगोन नोंथांनि थांखिसिम। टेक बुस्टारा नोंथांनि सिमांखौ जाफुंसारनांगौनि थाखाय गांल' नङा, साहस आरो गोहोबो होगोन। सोलोंथाइ लाखांनायनि उनाव 100% प्लेसमेन्टनि खाबु दङ। सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना 9395695095 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।